आं जथेस्थ' आंनि पार्टिनिफ्राय आङो टिकेट होनानै यंस्टारफोरखौ आं गासिबो लाबोनानै BTC खौ सालायनो गोसो दङ थाबैनो आंनाव कन्टेक्ट खालामहर जथेस्थ'। खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दायो BTC इलेक्सन, दा BTC इलेक्सननि मोनसे बारहावा दा बे नांबाय। दा बेयाव जोङो मोनसे इन्टारेस्टिं मोनसे इलेक्सनखौ नुनो थांगासिनो दङ। दा मस्ट माने प्रबाबलि जुदि नायोब्ला 14 नं चिरां दर समस्तियाव मोनसे जोबोद इन्टारेस्टिं इलेक्सन जानो थांगासिनो दं। दा बेयाव जाहाथे माने मोजां आब्रुथियै माने मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गेलेनानै दिनै माने भटार्सफोरनो मोजां सासे दैदेनगिरिखौ सायख'नो थाखाय खाबु होयो, आं बेखौ खावलायबाय। दायो 14 नं चिरां दर समस्तियाव बर'नि गोख्रों दैदेनगिरि बिथांमोन मानगोनां खाम्फा बरगयारि बिथां, लोगोसे डक्टर सांग्रां ब्रह्म बिथां, लोगोसे मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां, दा बिथांमोननि गेजेराव कन्टेस्ट जागोन। दा UPPLनिफ्राय जुदि खाम्फा बरगयारि थाबाय, दा बेजों लोगोसे इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट डक्टर सांग्रां ब्रह्म, लोगोसे BPFनि जाहैबाय हाग्रामा महिलारि। दा बेनि रायजो राजा बिथांमोना दिनै मोनसे खाबु मोनदों माने मोजां सासे दैदेनगिरिखौ सायख'नायनि। दा सोर सासेया दिनै माने चिरां दर समस्तिनि MCLA जागोन, दा बेखौ दिनै रावबो माने क्लियारलि बुंनो हाथ'वा। नाथाय बियो गासैबो माने चिरां दर समस्तिनि पाब्लिकनि सायाव थाबाय। दा मोनसे इन्टारेस्टिं रायजो राजा बिथांमोना एबा गुबुन गुबुन समस्तिनि भटार्स बिथांमोनाबो दिनै नैबे चिरां दुवारनि जा इलेक्सनखौ मोनसे इन्टारेस्टिं नुहरदों। मानो होनना बुङोब्ला मोनसे समस्तियावनो बर'नि जोबोद गोख्रों दैदेनगिरि बिथांमोननि दा जुजिलायनायखौ नुगोन। नाथाय बेयाव मोनसे आब्रुथियै गेलेनानै मोजां सासे दैदेनगिरिया फैयो, दा बेखौ बयबो माने मिजिंथियो। बेजों लोगोसे पाब्लिक रिलेसन्स पार्टिनि सासे दैदेनगिरि रन्जय ब्रह्म बिथाङा MCLA टिकेट अफार खालामदों, जाय बिथांमोना BPFनि एबा UPPLनि एबा BJPनि आलाय सिलाय जानानै दङ एबा टिकेट मोनाखै। दा बै बिथांमोना माने रन्जय ब्रह्म बिथांखौ कन्टेक्ट लानो हागोन होननानै दा बिथाङा मोनसे फोरमायथिनानै होदों। जाय बिथांमोना आलाय सिलाय जानानै दङ एबा केन्डिडेट मोनाखै, दा बिथांमोना माने कन्टेक्ट खालामनो हागोन होननानै फोरमायदों। अब्ला सोरबाफोर जुदि गोसो गुदुंब्ला दा बिथांजों कन्टेक्ट लानानै दा केन्डिडेटखौ लानो हायो। PRP पाब्लिक रिलेसन्स पार्टि, दा बै पार्टिनिफ्राय केन्डिडेटखौ लानो हागोन एबा MCLA केन्डिडेटनि टिकेटखौ अफार खालामदों। दा नोंथांमोना कन्टेक्ट लानो हागोन जुदि इन्टारेस्टेडब्ला। अके, कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्टआव नोंथांमोननि साननाय दा चिरां दुवारनि मोनसे इन्टारेस्टिं मोनसे इलेक्सन, दा बैनि सायावबो कमेन्ट खालाम। लोगोसे नैबे MCLA टिकेट अफार खालामनायनि सायावबो नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। अके, गोजोन्थों। गतिके आं बेखौल' बुंनो सानदों, जाय UPPL टिकेट मोनालासिनो इलिगेल जानानै दङ, आरो आं बेखौ थाबैनो आंनि इनफरमेसन हर आंनि कन्टेक्ट नाम्बाराव। आं जथेस्थ' आंनि पार्टिनिफ्राय आङो टिकेट होनानै यंस्टारफोरखौ आं गासिबो लाबोनानै BTC खौ सालायनो गोसो दङ। दा बे खेबखौ आङो मोनसे सर्टथाबै आं मोनसे इनफरमेसन हरनो सानदों आंनि गोसो सिंनिफ्राय। जाय बिथांमोना UPPLनिफ्राय बिसंबादि जादों, टिकेट मोननो थाखाय जाय मोजां मानसि मोननो गोनांमोन, बे बिथांमोना जुदि गादोंब्ला थाबैनो आंनाव कन्टेक्ट खालामहर। जथेस्थ' आं पाब्लिक रिलेसन पार्टिनिफ्राय आं केन्डिडेट हरनो हागोन जथेस्थ', खारन टाइमाव आंना बारा गोबाव गैला, जोबोद खम। आरो मेनेजमेन्ट खालामनाय हिसाबै थाबै आं सर्टथाबै गोसोखांदों, आं इनफरमेसन हरबाय रायजो राजासिम। आरो गोबाङैनो बिदि बाक्सानिफ्राय फैदों आरो चिरांनिफ्राय फैदों जे थाबैनो आङो दा मोनानि गेजेराव कয়েকজন केन्डिडेट सायख'नायनि थाखाय आङो इनफरमेसन हरनो होनदों आरो। गोजोन्थों। दा जाय बिथांमोना गादों पार्टिनिफ्राय UPPL टिकेट मोनाबा थाबैनो आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन। जथेस्थ' गोजोन्थों।